हेलौ हेलौ आं निता बाजै। निता नाथाय नों मानो बाजै बुंदों आंखौ दिनै? आं उन्दैनिफ्रायनो नोंखौ बाजै बुंखायो। बाजै? नाथाय मानो? नों गावनो एसे गोथौवै सानना नाय, होमबानो फिनखौ मोनगोन। हेलौ हेलौ निता। दं आरो सोरबा सिख्लानो मेसेज लिरगासिनो दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै गोसोथोन बा थोथारथोब्रा मा थुख्रानि बेलाय आं लागोन आं दंना सोर खिथाया नोंनो सिख्ला मानसिनि खथायाव बेबायदि सेंग्रा मानसिखौ दोननो फाग्लासो जागोनलै सिख्ला मानसिनि खथायाव सेंग्रा मानसिया मारै गावनि माबानो जोनोम नों एसेबां खेब गावनि गोसोनि खोथाखौ आंनो फोरमायदोंमोन, नाथाय आं खेबसेबो बुजिनो नाजायासै। गावनि माबानो जोनोम